एबसुनि बानजायनायाव आन्डार 13 गथ'फोरनि जोलुर बादायलायनायनि सेमि फाइनाल राउन्डआ जानानै थांबाय। सोलोंथाइ समाजारि हाबा मावनायजोंनो लोगोसे गेलेमु बिथिङावबो हाबा मावनाया एबसुनि मोनसे नागारहायै थांखि। जाय थांखिखौ लानानै दिनैसिम हाबा मावबोनाया 50 बोसोर बारलांबाय। बेबादिनो एबसुआ आन्डार 13 गथ'फोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। थांनाय 4 नबेम्बरनिफ्राय बे जोलुर बादायलायनाया जागायदोंमोन। गासै मोन 16 जिल्लाफोरनि गेजेराव जोलुर बादायलायनाया जागायो आरो फैयै दिनै जोलुर बादायलायनाया सेमि फाइनाल राउन्डआव सौफैयो। सेमि फाइनाल राउन्डखौ क'क्राझार देबोरगावनि गेलेग्रा फोथार आरो सनितपुर बड' गेजेर गोजौ फरायसालि मोननै जायगायाव खुंफुंनाय जादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव चिरां आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव बादायलायनाया जानानै थाङो आरो बे गेलेनायाव चिरां जिल्लाया 2 गलाव बाक्सा जिल्लाखौ फेजेनना देरहासार जायो। जोबथा बादायलायनायखौ फैगौ बोहैथि दाननि 9 खालाराव अदालगुरि नलबारियाव खुंफुंनाय जागोन होननानै मिथिहोदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट दिनै सेमि फाइनाल मोननै जायगायाव क'क्राझार जिल्लानि देबोरगाव बे गोजौसिन प्लेग्राउन्डआव चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि गेलेनाया जागासिनो दङ। दासिम हाफ टाइमनि सिगां चिरां 1 आरो बाक्सा 0 आरो सनितपुर जिल्लानि हग्राजुलियाव खावब्ला सेन्टाराव धेमाजि आरो कार्बि आंलंनि गेजेराव सोलिगासिनो दङ आरो दासिम जोंनियाव खौरां फैनाय मथे कार्बि आंलं 2 धेमाजि 1 दा थांनाय 4 तारिखनिफ्राय मोनब्रै जनाव बे बादायनाया जादोंमोन। बिश्वनाथनि दैमालुआव गहपुराव, कार्बि आंलंआव जादों लांहिनाव, गवालपारायाव जादों दुधनैयाव आरो बाक्सायाव जादोंमोन। मोनब्रै जनाव जानानै 16टा जिल्लाया बाहागो लानायनि उनाव जोङो मोनब्रै टीम सेमि फाइनालनि थाखाय मोननो हाबाय आरो दिनै सेमि फाइनाला गेलेखांनायनि उनाव मोननै टीम जों मोनगोन। बेनि उनाव उदालगुरिनि नलबारि टाउन खाथियाव थानाय बेयाव फाइनाल गेमा 9 तारिखआव 9 अक्ट'आव जागोन। आं गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा नायगिरि बिथांमोनखौ आङो बेयाव बाहागो लानो खावलायबाय, थुलुंगा होनो खावलायबाय। फाइनाल गेमनि थाखाय जोङो टटेल प्रिपेरेसन खालामदों। जोंनि जिल्ला दख'राफोरखौ जों खावलायदों बाहागो लानो आरो रायजो राजाखौबो खावलायदों। थांखिया जाबाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, समाज आरो माहारिनि जौगानाय आरो परिबर्तननि थाखाय बे मोनसे इनिसियेटिभ। जों गोबां सिनियर टीमनि खेला होयो। जोंहा मार्टियार ट्रफि दङ, गल्ड काप दङ बा बायदिसिना सिनियर टीमनि जोंहा सोलिगासिनो दङ, माखासे जोबलांबाय। खिन्थु जायफोर यां, जायफोर फरायबाय थादों, जायफोरा भबिष्यत माने केरियार दानो थाखाय आरोबाव साबसिन हामसिन स्कप दङ, बे आन्डार 13 माने 13 बोसोरनि गाहायनि जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै बे फुटबल टुर्नामेन्टखौ जों होदों। जाहाथे बिथांमोना जिउआव फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ मोनसे माने लाइभलिहुड हिसाबै केरियार हिसाबै दानो हायो आरो गावबा गावनि फिटनेस आरो स्किलखौबो थिग लाखिनो हायो। दा बेखायनो समाज आरो हारियाव बे मोनसे परिबर्तन फैदों आरो फुटबलनि बिथिङाव यांस्टारफोरनि गेजेराव मोनसे माने जोबोद एट्राकसन फैदों। मिजिं थिदों बे जोंनि इनिसियेटिभा मोगथाङाव जाफुंसारगोन आरो बिथांमोनखौ स्टेट लेभेलाव, नेसनेल लेभेलाव गेलेहोनो हायो नामा, बिनि थाखाय जोङो अफिसियेल लेभेलावबो जथेस्थ' जोङो रायलायदों आरो माखासे जोंनि अपिनियन आरो एडभाइजारफ्रा जोंनो फोरमायदों बे फुटबल बिथिङाव जे बिथांमोननि केरियार दानो हानाय गोबां स्कप दङ होननानै। दा बेखायनो दिनैनि गेलेनाया खोब मोजां। बाक्सा आरो चिराङा जोबोद माने टाफ माने कन्टेस्ट खालामदों आरो बेबायदि बैसोआव जे इसेबां मोनसे टेलेन्ट आरो स्किल बाहायनानै गेलेदों बियो जोबोद बाख्नायथाव। लाइमोनफोरखौ लानानै आनसलिकफोरनि गेजेराव बे कम्पिटिसना जादों। बेनि उनाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव चेम्पियन जादों। दा डिस्ट्रिक्टनिफ्राय मिरु लेभेलाव जिहेतु जों खुंनाय जायाखैमोन, दा डिस्ट्रिक्ट लेभेलावनो बिसोरो स्टेगनेन्ट जानानै थादोंमोन। दायो जों सेन्ट्रेला खुंबाय। जायफोर चेम्पियन जागोन बा बे गासै गेलेनायाव जायफोर मोजां गेलेदों बिथांमोनखौ जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि गेजेरजों, आसामनि स्टेटनि लेभेलनि गेजेरजों बा नेसनेल लेभेलाव जों दैथायहरनो स्कप मोनगोन। रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे माने बेबायदि रंजानाय आरो गोग्गानाय फैदों जे गावबा गावनि गथ' गथायाबो इसेबां मोनसे मोजां टेलेन्ट दङ, स्किल दङ आरो फिजिकेल फिटनेस फैदों। दा बे बाथ्राफोरखौ जोङो लानानै थांनांगोन। गेलेनायाव जोङो मुखुबै गोसो होनांगोन। ट्राइबेल आरो बर'फोरा सोलोंथायाव, गेलेनायाव आरो हारिमुआव जौगायोब्ला गासै बिथिङाव जों जौगानो हागोन। दा बेखायनो गेलेनाय इन्डिभिजुवेल इभेन्टआनो जा, एथलेटिक्सआनो जा
बा जोंहा नैबे फुटबल काबादि भलिबल बे बिथिङाव जोङो जौगानाय लाबोनांगोन आङो गोथौयै फोथायो जे जोङो सानसे नङा सानसे जोङो आरोबाव हलिचरन नार्जारि दुर्गा बर'मोन बायदि फुटबल बिथिङाव साबसिन हामसिन जोङो प्लेयार जोङो सृष्टि खालामनो हागोन बे जोंनि गिदिर मोनसे उद्देश्य बर'नि सिनायथि हाबाफारियाव गेदेमा बिथांमोना बेबारजों खेबथाम गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ मेदाखादाव हारिनि थाखाय बिनिखौ मेदाखादाव खालामबोबाय खेबनै बे गेदेमा बिथांमोनखौ गोसोखांनानै बे समाव दान्दिसे सम अदालगुरिनि खनसे सिबियानो नलबारिनि खनसे आर'ज गाबनो थाखाय 7 गासै रायजो राजा फैनो हानाय बयखौबो सानखांगोरा बसुमतारी जाय जेरावखि थाया मानो दान्दिसे सम आं बेयाव गेलेनानै आर'जनि जोबोर मोजां मोनदों हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बे समाव फरायबाय आर'जनि आङो हाबाफारिया 8 बोसोरसोनिफ्राय गेलेबोदों मा क्लासाव फरायो दायो आं क्लास 8 आव फरायो बेसे खेला गेलेनो बेयाव बेट मोननै दिनैजों मोनथाम जागोन बबे जिल्लानिजों गेलेनो मोनखो जिल्लानिया गवालपारा जिल्ला आरो गवालपारा जिल्लाजों ओमफ्राय क'क्राझार जिल्ला आरो नै दिनै बाक्सा जिल्लाजों माबायदि मोनदों गेलेनानै गेलेनानै गोसोखौ मोजां मोनदों नों माबे प्लेसाव गेलेयो आं हाबाव गेलेयो हाबाव आंनिया केहेजुल नार्जारि हाबाफारियाव माबायदि मोनदों गेलेनानै गोसोखौ मोजां मोनदों आरोखि थारमाने फार्स्ट टाइम गेलेनो मोननानै उनाव माबायदि गेलेनो गोसो माबायदि गेलेगिरि जागोन मोजां गेलेगिरि जानानै एसे माबागोन आरोखि सोर हलिचरन नार्जारिखौ मिथियो दा मोनथियो एसे हलिचरन नार्जारि बायदि जानो गोसो दंना गैया दङ गासै बिबानगिरि लोगो नोंथांमोन मा बुंबावो हाबाफारियावनो माबायदि गेलेगिरि जागोन बाहागो लाफैनो हानाय हरसराव माबायदि गेलेग्रा जागोन बे दा गेलेना माबायदि मोनखो मोजां मोनदों। दख'रा आरो दालाइसा आफादनि मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन